खुलुमबाय। दिनै 16 जानुवारि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राजफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया। दिनै राजफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ। मेष राशि माबाफोर गोदान खामानि मावनो मोननायनि बिबान मोननो हागौ, गोजोन मोनगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। बृष राशि मोजां रोंगौथिनि थाखाय सनमान मोननो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मिथुन राशि सोरबा आंगो लोगो जानाया गोमानो हागौ, गोसोआव दुखु मोनखांनो हागौ। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कर्कट राशि थाखानायनिफ्राय बांसिन दोहोनखौ मोननो हागोन, जेखि मावा मुलाम्फा बांगोन, मोजां सम। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। सिंह राशि मोजां खामानि मावनो हानानै देरहासार जानो हागोन, थुलुंगाखांनाय मोननो हागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कन्या राशि गावनि रोंगौथिखौ गुबुननि सिगाङाव फोसावनानै लानो हागोन, बयनिबो अननाय मोनगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। तुला राशि बबेबा गोजान जायगायाव दावबायहैनो मोननो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। वृश्चिक राशि जिखियानो जाया शुभ खामानि मावनानै लानो हागोन, बे राशिनि थाखाय गाहाम सान। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। धनु राशि माखौबा साननानै जिंगासिनांनो हागौ, गोजोननायखौ मोननाय नङा। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मकर राशि बायदिसिना जेंनाजों भुगिनांनो हागौ, जेखि जाया गोसोखौ हमथानांगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8।